ठीक। और क्या चाहिए? लोगोफोर धनतेरसनि जामुं ओंखारबोलायबाय दिनैनो फार्स्टआवनो मुर्तिखौ बायना लाग्रोनि आरोना भगबानखौ बासना लाग्रोनि बिनिफ्राय बाखि बुस्थुफोरखौ बायबाय थानोसै आरोना भगबानखौ लाग्रोनानैसो जिफोर बुस्थु बायो माने सना बाना बेफोरखौ लानांगौ आरोना नायगौ माने जोंबोयो उसको ले लो। बोलो किसको लेगा? यार हसन नहीं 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 वो भी मजा दो ये वाला और ये सब ये सब अलग अलग, ये 210 का, इसका 180 रुपये आपको पड़ेगा। इसमें सारा पेन आया हुआ है, पूरा सजाया हुआ है। नहीं लानी नहीं कि मजा आंदे पूरा जगह दे ऊंची आइए आप सिंगल सिंगल मजा आंदे कलर आने ऑरेंज ऑरेंज समझ नहीं आता जगला मजा ये कल आई अब होना नहीं है बदी में समझ ये बगल बगल नहीं नहीं भी बाइने तो ना ये आखे पहले ना ओबे जोइन ये तो दूसरा वाला ले लो, उसको ले लो। हाँ ये नहीं मजा इधर रखो बाबू। पूरा सजाया हुआ है, इतना अच्छा वर्क किया हुआ है उसमें। ये वाला दे दो लास्ट वाला ये तो 210 टका ना कितना का है? 170 का, इसका 150 रुपये। लादे लादे मरना है। ये वाला दे दो कितना बोले थे इसको ये 215, इसका 220 लगा दो इसको दे दो। और कुछ लगा भा सामान भी एकदम 100 रुपये जोड़ा है। नथुनी नहीं बैठे लेकर कोई नथुनी दिखाओ, नथुनी कैसा होता है। ये देखो ना, सस्ता वाला दिखाओ ना, 1000 रुपया वाला। 1000 में नहीं आएगा। वो 1000 रुपया वाला अंदर डाल के तो ये महंगा वाला दिखा रहा है। सब महंगा है 4000 स्टैंडर्ड चीज है। ये वाला क्या है वाइट वाइट दिख रहा है छिलाई है, छिलाई है, हाँ छिलाई है। देखिए क्या छिलाई? कटिंग कटिंग वाह बारे साइनिंग शाइनिंग का डायमंड डाल दिया क्या? डायमंड डाल देंगे तब तो 40,000 में जाएगा। आपका मोबाइल कुछ दूसरा? अच्छा इस वक्त इतना महंगा जी, बहुत सारे लाल है। जो जो याद आ रहा है कुछ लिखे थे। नहीं और क्या चाहिए? नहीं मजा आंदा वाले नहीं करे नहीं करे 600 के वाला वाला इधर नाम है 900 और कैसा ही सकता है आपने? क्या बोले? 900 का चाहिए थे 1100 अभी एल यहाँ LG 10 ग्राम क्लब दे ना होय ना 1 पीस और 2000 कैमरा प्लेन मेरा बड़ा साइज इधर ला दे क्लब का। बड़ा साइज लगा पर नहीं ले बाजार खालामना फैबाय हिखौ खोनासं जिगर हिखौ खोनासंथार रे ओइ जिगर बाजार मन फैबाय कारे बा नै फुजा खालामनानै फैबाय क्या हेलमेट पहना है यार बेटा? बाप रे बाप कड्रन सदलेपे ना लगा पड़े थांनायनि सिगां बन्द खालामना थांनांगौ लेटाबो मोनबो नङा दसेल' खुसि मोननायखायल'। वैसे तो कपड़ा अंदर चलता नहीं है, बाहर ही सूखता है, अंदर क्यों किया गीला कपड़ा को?
थ' दिनै धनतेरसआव बोराया मनिटरबो मोनसे अर्डार खालामदोंमोन आरोना थ' सफैबाय बेबो ओमफ्राय डिलिभारि बया बुंबाय जे भिडिअ खालामना ला होननानै मानो होनबा बियो अपेन बक्स डिलिभारिमोन आरोना थ' माने अपेन खालामगासिनो डिलिभारि बया बुंबाय आरो भिडिअ खालामना ला होनना बुंनायखाय आङो भिडिअ खालामनानै लाबाय आरो डेमेजफोर जायोब्ला होमबासो रिटार्न खालामफिननो हागोन होनना बुंनायखाय लेटानो पड़ेगा ठीक है डैमेज तो नहीं है। ठीक है ठीक है सामान आइटम पूरा है ना लोगोफोर नैले धनतेरसनि दिनै फुजा होबाय दिनै जाबाय धनतेरस आरो धनतेरस खालि मायबा नङा मायबा बुस्थु बायनांगोन खासेया बायदों फिसा दिनै बुस्थु फिसा मोनसे बायदो लोगोफोर नैले बेखौ बुङो मा नाफुल बेखौ बुङो नाफुल लोगोफोर गन्थंनि थाखाय गन्थंआव गाननाय नाफुल डायमन्ड गोदैजों खालामदो लोगोफोर खनानि बियो बिनि कारनेनो आरो दिनै फुजा होबाय धनतेरस खालि खना बायबा बा हासिब बायबा मोजांनो लक्ष्मी फैयोनो बिहारिफ्रा बिराद मानियो थ' जोंबो बेनिखायनो बायना लाना फैबाय बेनि उनाव संख्रिबो बायनांगोन संख्रि बायदिया दिनै कालार लगायबाय लाइट लगायदो लोगोफोर साइड साइड ओरै बेनि उनाव बैथिंबो कर्नाराव लाइट लगायदो और नैले जानि मावजि फिसाया देखो लोगोफोर लक्ष्मीनि आथिङा नै आंनि बायदि आथिं जाखादों बाब्रेबा गिदिर गिदिर आथिं ओरै लाइटआ बाखि गाबोन देवालि ना समनिया देवालि थालि देवालिनि दैयाव लगायनो थाखाय लाबोनाय लाइट जाखा दाबो लोगोफोर रुमावबो लगायबाय बे रुमाव दरजानि खनायाव बाहेराव लगायथ'वाखै मानसिफ्रा लगायसोदो लाइट गावबा गाव लोगोफोरना नैबे जाबाय जानि बेलकनिनि गेलेरिनि बै लेखा देखालायाव मानसिफोरा लगायसोदो बेबायदि उनाव बे जाबाय जोंनि प्लान्ट बै नुहुरनाया जाबाय जोंनि लाइन लोगोफोर बे जाबाय बेरेक बेयाव बेचेलारफोर थायो उनाव बे जाबाय फुरा फेमिलि क्वार्टार्स गासैबो टोटल 7 फ्लोर जाबायलै न'आनो धुङा जाजोब्बाय एसां बस करो पूरा काला धुआं निकल गया चलो बहुत अच्छा नहीं लोगोफोर मनी प्लांट प्लांट गासैबो हासिब बनानै फुजा खालामबाय स्नेक प्लांट नै आंनो मेडाम खासे गिफ्ट हरदो लोगोफोर फुजा होनाया जोब्बाय दा गाबोन मा दङ गाबोन नङा समनिया दिवालीनि
लाइटिंग वाइटिंग लोग अच्छा है ये नहीं क्या लीला नहीं Barzar kalau per kau yang kau lana mana Maiba maju program dah batai Dhanteras ba Maiba puja ba log puja ba इसने मन पर no Dan ya lagu orang macam apa tu ni mana sampai Dhanteras kali jadi misalnya noni lekhiya mana misalnya noni hinjawa jadi खुशी नङाबा गोसोआ नोंसानि न'या मालाबाबो थांफाया मिथिबाय डायलग मारिना दे नङानो था सोंनाबाय था भगवान सोंनाबाय था हिन्जावफोर खुस जाबानो मालाय फैसा फैयो आरो फैसा होग्रानि हिन्जावानो खाबा आरो कुबिरानो हुवाखाबा नोङो माने कुबिरानो हुवाखा लकियानो जुदि हिन्जाव खाबा कुबिरानो हुवाखा मा कुबिरा होग्रा नोंसोर होग्रा नों होनांगोन ना नोंसोर लकिया होग्रा लकिनो फैसा थायो हरसुतिनाव गियान थायो मिथिबाय हा हर नोंबो आंनो हर नोंबो आंनो गिफ्ट हो हाब संना होगोन आंनो दा डायलग मारिनो आंनो दा नों फंबानो साबदोंना होगोन बेकार सा लॉजिक सा बात बोल रहा है हिन्जावफोरनो खना होबानो खुस जायोनो हिन्जावफोरनो खना होबाथाय खना खालिल' खुस बातल' सोगोन अनप्ला सोगोन गाबोननिफ्रायनो आरो बागरलायगोन खनाखौ बादानदों खनाखौ जेन' मायबा मोनसे बुस्थु होनांगोन दिनैनि न'नि हिन्जावा खुस गैयाबा चलो ओके जाबाय खात आखाम बनायदों नों आखाम कैसे पे बेटा हंग्री चलो खाना बनाओ जल्दी से खाना भूख लग रहा है ये क्या है लेडीज वाला लाल चुनरी मेरे को खुशा दिया लगा दिया चलो बाय बाय लगे पर